खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायजों आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय बबाव थांगासिनो दं खोन्थागासिनो दङ दायो फार्स्ट टाइम जोङो मोनसे जायगायाव थांना फैगोरनि आरो फुंजा ओरै ओंखारबोबाय गुबुन मोनसे दिगथिं थांनांगौआ बेलेगथिं आरो नाथाय बेवहाय जोङो मोनसे बुस्थु लानांगौ दङ बेखौ लानानै होलांसै आरो नै बे जाहैबाय बिद्दापुर बेयाव माने मुस्लिम गोजा आरोना गासैबो ओरैबायदि मुस्लिम दङ बेहाय जोङो दंफैयो मरमि नार्सारियाव बेवहाय फुलि फांनैसो लानो फैदों बिनिफ्राय थांसै आरो गाबोनहाय जिहेतु 5 जुन नङा होनबा बेनिखायनो माने माखासे बिफां गायगोन जोङो बिफांखौ ओरैबायदि बिफां लांगोन जोङो आलासिफोरनो हैनो आरो बेसेबां लायो मायो लानानै थाब थांसै ओमफ्राय नोंथांमोन लामायाव खोन्थानोसै आं बबाव थांगोन बेखौ लांनो फैदों जोङो यांसाक फुलि কেটকা করে কৈছে পিছত 2 বছৰীয়াটো আপোনাৰ 20 টাকা হয় 20 টাকা না 1 বছৰীয়া নতুন পুলিটো 10 টাকা মানে মালাবা फैयोबा लांफैनो हागोन आरोना बेयाव मरमि नार्सारि बिद्दापुरनि खाथियावनो दङ আমাৰ এইখিনি যি ওচৰ পাজৰীয়া মানুহ আছে তেখেতলোকে যদি গম নাপায় এই বিদ্যাপুৰ ওচৰতে এখন মৰমী নাৰ্সাৰি বুলি আছে আপোনালোকে আহি কিনে ইয়াত বিভিন্ন ধৰণৰ গছ গছনি ল'ব পাৰিব আৰু পুলি বহুত ধুনীয়া ধুনীয়া আছে আপোনালোকে আহি কিনে এবাৰ চাব পাৰে नै जोङो फांब्रै लाबाय दायो थांबाय थानोसै ओरैबायदि मोजां मोजां फुलि दङ ना आं सिगांबो बेनिफ्रायनो लांबाय थादोंमोन आरो बिराद मोजां मोजां दङ ओमफ्राय नै बिजाबो दङ गोदानै बानायनाय लानानै ओंखारबोबाय जोङो नै बिद्दापुरखौ क्रस खालामफैनोसै बिद्दापुर होननाय टाउन आरोना टाउनाथ' मिथिया मोजांसो बिद्दापुर टाउनथ' नङा ओरैनो भिथोरिया जायगायाव आरो खिन्थु टाउननिफ्राय खम नङा जेराव मुस्लिमफोर थायो नोंथांमोना मिथिखायो ओरैबायदि गिदिर टाउन जाखायो एसे दिन्थिलांसै आङो बेहाय बेलासियावसो बिराद गिदिर बाजार जायोमोन दायो एसे माबा जाबायना प्रब्लेम बेखायनो माने दा सानावनो जानांगौ जाबाय आरो बाजारफ्रा मोनाबाथाय नङाबा ओरैबायदि भिर जायोमोन जोंनि खाथि खालाना ओरै उरियांगा टाउनाव थांनो हायाबाथाय बेयावनो फैजोबनांगौ जायो माला माथा लानो मानो जोंनो माने खाथियाव बर' गामि मोनसे नांजाबना दङ आनन्दपुर होननाय माने बेहाय बर' न'खरबो एसे दङदां मोजां सानबावाखै जायखिजाया फैयो मालाबा जों बे बारा गोजान जाया ओरैनो 2 किल'मिटारसो डिस्टेन्स जागोन आरो जोंना न'निफ्राय लोगोफोर मेन खोथाया जाहैबाय मा जोङो थांनो नागिरदों दायो धेमाजि थांगोन थांनाया खिन्थु धेमाजियाव प्रग्रामा गाबोन दङ दिनै माने थांखानोसै थांनानै शिबसागराव थाहैगोन दा भिडिअखौ मा बानायदोंसो खिन्थु गारिखौथ' आं सालायगोन नालाय बेसेबां आं नोंथांमोननो दिन्थिलांनो हायो हाया बेखौ मिथिला जायखिजाया नोंथांमोन आं जायगाखौ दिन्थिलांबाय थानोसै मबाइलखौ आखायाव लानोसै फारसे आखाइखौ सालायनानै बेसेबां हायो दिन्थिलांबाय थानो नाजानोसै दिनै शिबसागराव थांनानै थाहैगोन ओमफ्राय गाबोन फुङावनो थांगोन आरो धेमाजि सिमेन्ट सापरि बेवहाय BKWC एबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माखासे हाबाफारि दङ बेवहाय गाबोन 5 जुन आबहावा सान नङा होनबा गाबोन बेखायनो माने बे फांब्रै फुलिखौबो लाबाय आरो जोङो गायनोसै गाबोन ओमफ्राय बिसोरनि बे एक्जिकिउटिभफोर दङ नामा माबा मिटिंफोर दङ खोमा मोजाङै मिथिजोबा आङो हजों थांनानै खोन्थाहैगोन आङो मोननै पार्ट बानायनोसै भिडिअखौ दिनै बिनिफ्राय थांनानै शिबसागराव थाहैनायखौ मोनसे होनोसै ओमफ्राय शिबसागरनिफ्राय आरो धेमाजि थांनाय भिडिअ मोनसे आलदायै बानायगोन आङो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों लेट्स गो लोगोफोर जागायबाय थानोसै दायो सुरु थांबाय थानोसै दायो जोङो थिनालि सफैफिनबाय दिनै थिनालिखौ दिनै ओरैनो सानिफ्राय एसे देखायलांसै नोंथांमोना गारि सानिफ्राय आलासि जानोसै आंबो दिनै गारि साजोंसो दिन्थिलांनाय ओरै राइट साइडथिं थांबा बर' गामि दङ हाजारगुरि होननाय एसे दिन्थिलांसै बेनो जोंना थिनालिया लोगोफोर सामफ्रामबो नोंथांमोननो सुरुबुथार लामाखौ दिन्थिबाय थाबाय दिनै सुरुबुथार बारनानै बरबुथारखौ दिन्थिबाय आरो नै बेयो जाहैबाय बरबुथार टाउन जोंनि सुरुबुथारजोंनो फ्राय एखे नाथाय नोंथांमोननो दिन्थिनाय जायाखैमोन दिनै जोंनि सुरुबुथारखौ बारनानै नोंथांमोननो आंनि नैबे भिडिअआव गोदानै टाउन मोनसे देखायलायबाय आरो दिनै सुरुबुथारखौ बारबोबाय आरो जोङो जेखि दङ नै बेवहाय दायो ट्रेन फैनो सम जाबाय बेसेबांबा गोबाव लासै र' दसे नेथ'नोसै लोगोफोर नैबे जाहैबाय दैमानि सायाव थानाय ब्रिज RCC ब्रिज
ओमफ्राय बे एसे सिगाङाव थांनानै जामुगुरि दं आरोना ओमफ्राय दैयां दैमायाव अन्थाइ दं होनना बिराद मिथियोना नै बेवहाय थरसेबो गैया नै बेवहाय नायलाय बाला गोजा गासैबो लोगोफोर दायो जों गलाघाट टाउनाव हाबबाय गलाघाट टाउनखौ ओरै क्रस खालामनानै थांसै ओमफ्राय नोंथांमोना आवगोलनिखौ नायलांदोलाय एबार मा मोनसै थ' लोगोफोर दायो जोङो शिबसागर डिस्ट्रिक्टखौ बारहां जाबाय आं गेजेर खन्द'आव दिन्थिबोनो हायासै माने बिराद स्पिडआव फैनांगौ जादोंमोन बेखायनो दिन्थिबोनो हायाखिसै आरोना दायो नै बोथोरा ओरैबायदि मोजां जाखादों अखा दोमैलुलु आरोना वाव थ' नोंथांमोना नायबाय था दायो चिफ मिनिस्टार फैगासिनो दङ गारिखौ नायदो बेसेबां बुरजा फैयो बेना नोंथांमोना नायबाय था बे समाव आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंना होनोसै जोङो शिबसागरनिफ्राय डाइरेक्ट आरो धेमाजि थांफिनसै आरोना शिबसागराव हर थाला बेखायनो खोन्थाना होबाय आङो तारमाने जों मोननै गारि फैदों नालाय बे सिगांनि गारिया बेबो फैदों नालाय बेखायनो बिसोरबो थाया होननायखाय जों दा डाइरेक्ट सिमेन्ट सापरिसिम थांसिगोन आरो थ' बिसिम थांखानोसै लोगोफोर थ'दो फाइनेल जों दायो सफैबाय बगिबिल ब्रिज नोंथांमोना नुदों बगिबिल ब्रिजखौ ओरैबायदि बार खारदोंना मबाइल हमथानो हालायलायला माने ओरैबायदि दैमाया जा गिदिर खादों ओरैबायदि बार देखायनानै दं एसे ट्रेन खारगासिनो दङ ओरैबायदि मावफुंदोंना गारिखौ नायदो आं गारिखौ देखायनो नोंसोरनो ओरैबायदि मावफुंगासिनो दङ गारिया बाहेराव माने ओरैबायदि बार बारगासिनो दङ माने रायलायनो हाया मबाइलखौनो हमनो हायाखै ओरैबायदि गोलैहां मोनलायदों आरो माना ओमफ्राय बेहाय दसे थाथ'नानै जोङो सेल्फि लागासिनो दङ सेल्फि माने फट' लागासिनो दङ फट' देखायगासिनो दङ दैया बिराद देरदों आरो दालाङा ओरैबायदि मावगासिनो दं लोहो बायहां मोनलायदों बार बारनायजों जाबजों एसे दिन्थिबावनोसै नै गारिखौ होरलां होथां जालागासिनो दङ थ' लोगोफोर दायो जोङो सावगारि लाखांजोब्बाय ओमफ्राय थांनोसै दायो मानो होनबा बेयाव बिराद बार बारगासिनो दं आरो बेवहाय बारा गोबाव थानो मोना बेखायनो थांबाय थानोसै वाव लोगोफोर नुहुरदोंना केमेरायाव माबायदि नुदों मिथिया ओरैबायदि मोजां नुहुरखादोंना बेनिफ्राय दालां गोजौनिफ्राय बे गाहायनि माबाफोरखौ सिनारिफोरखौ ओरैबायदि मोजां नुदों मबाइलाव माबायदि नुदों मिथिला खिन्थु आङो ओरैबायदि मोजां नुबोदों आरोना नै मालाय बिसिनिथिं दै जाजोब्बाय जोंथिं गैया दाबो रानख्राव बेसेबा हायानो बेसेबा गोरा बिसिनि मालायनि दै जाजोब्बाय सेस गासैबो थ' जोङो दालांनिफ्राय ससे गोजान फैनानै बेवहाय एसे फेसा खालामबाय ओमफ्राय नै बेफोरखौ समायना मोनसे एकदम बोरैबा नुनायखाय बेखायनो आङो भिडिअ खालामना लाबोबाय आरोना दसे माबायदि नुदों नोंथांमोना मिथिला आं जोबोर मोजां नुखायो आरो बिदिखौ थ' फाइनेलि जोङो सफैबाय नै आगदा थाङो ना आगखि थाङो चइस इज योर नाथाय जोङो साब्रैनि चइस नालाय बेखायनो जोङो ज' खालामनानै आगदाथिं थांसै आरो आगदायावनो थांखानांगौ सिमेन्ट सापुर थांगोन नालाय जोङो आगखिथिं थांबा गगामुग बायदिसिना थांनो हायो जोङो आगदाथिं थांबाय थानोसै दायो सिमेन्ट सापुरनि थाखाय लामाफोरखौ नुदोंना लोगोफोर ओरैबायदि मोजां ना लामाफ्रा आयौ सयथिबो गाखावबाय था टेनसन गैया नै लोगोफोर हाजो ओरैजाय लामा माबायदि नुदों नायलाय सिनारिखौ भिउखौ माबायदि नुदों भिउखौ लामाया एसे गिदिर गिदिरबाबो जोबोद मोजां टेनसन गैया
नै माबा मोनसे दैमा मोनबायमोन जोङो मा दै बेखौथ' मिथिला मोजां बाला बुख्ल'जोब्बाय बेनिफ्राय नै जोङो साथामल' गासै थांगासिनो दं आरो साथामजोंनो दा फाइनालि जों माबा मोनसे जायगा मोनफैयामोन बेखौनो सिमेन्ट सापरि नंदोंमोन आं नाथाय सिमेन्ट सापरि नङा बियो एसे आवगोलाव दंबावो सिमेन्ट सापरिया आंबो आन्दायबाय थायो नै बेखौ नायदो दुब्लिफ्रा ओरैबायदि गुवार गुवार गिदिर गिदिर दुब्लिना थ' फाइनालि लोगोफोर जोङो सौफैबाय सिमेन्ट दैमाखौ एसे नायना लादो दालांखौ नै दैमाफ्रा आरो बै नुहुरदोंना बेयो जाहैबाय ट्रेननि थाखाय ब्रिज ट्रेन बारग्रा नैबे मानसि बारग्रा थ' लोगोफोर फाइनालि जोङो सौफैबाय सिमेन्ट सापरि सौफैबाय जोङो नै नायना लादो एसे आंनि सिगांनि भिडिअ'आव आं दिन्थिदोंमोन अब्लाबो नै दिनै आरो नायना लाबावदों मोजांनो गासैबो बन्द' गोजा दाथ' आरो मानसिबो थानो मोनखाया नालाय फाइनालि सौफैबाय सिमेन्ट सापरि बाहेरखौ दिन्थिनो हाबा नोंथांमोना मिथिगोन आंनि सिगांनि भिडिअ'आव बेयो दंखायोमोन अफिसा XBLT अफिसाव सौफैबाय आरो दसे रेस्ट लानोसै बिराद मेंबाय मेंनायाथ' एसे दिन्थिना होनोसै र' परिबेसखौ नोंथांमोना नुगोन आरो गोसोखांफिननोसै लोगोफोर फाइनालि जोङो सौफैबाय सिमेन्ट सापरि नैबे XBLT अफिसाव दङ जोङो बैजा दङ अफिसा ओमफ्राय बे जों दा फिल्डआव बेरायगासिनो दं SB बड' हाइ स्कुलनि फिल्डआव आरो जों दंफाय अभिजित আজি फार्स्ट टाइम আহিছো ন মই ফাৰ্ষ্ট টাইম আহিছোঁ আজি BLT অফিচলৈ BLT মানে সিমেন্ট সাপৰিতে ফাৰ্ষ্ট টাইম সিমেন্ট সাপৰিলৈ ফাৰ্ষ্ট টাইম আহিছোঁ আগতে এইফালে আহিছিল নাই এই কিবা আহিছিল বুলি কৈছিল মই লখিমপুৰ গৈছোঁ কেনেকুৱা লাগিছে কোৱাচোন মজা লাগিছে ভাল লাগিছে বতৰটো এনেকুৱা ধুনীয়া ন আজি বতৰটো বেছি ভাল লাগিছে আহা অকণমান এইফালে ফুৰি যাওঁ বহুত দেৰি মানে গাড়ীৰ ভিতৰত বহি থাকিলেতো এতিয়া মানে बोरैबा नांजोबबाय आथिङा बेखायनो थाबायनोसै आरो एसे सब एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनि गारि बेयाव लोगोफोर नोंथांमोना सानदों नामा आरो बे सिमेन्ट सापरिनि ब्रिजखौलाय मानो देखायफिनगोन होननानै जोङो थांफिनगासिनो दं दायो सिला फोथाराव मानोना जोंना रुमा बेवहायसो दङ सिला फोथाराव दा बेखायनो जों सिला फोथारसिम थांफिनबाय थानोसै नै हाजो गुदियाव दुब्लिफ्रा बेसे मोजां समायनाथार नायनो जायगाफ्रा सावगारि खेबनो बिराद गोसोमोन नाथाय समा थोआ बेखायनो दायो थांबाय थानोसै थ' नै जोङो सिला फोथार थांग्रा लामायाव हाबबाय फैयै नै जोङो फाइनालि सिला फोथार टाउनाव हाबफैबाय आरो ओमफ्राय दायो थांनांगौ पद्मा प्लाजा हटेलाव थ' फाइनालि सफैबाय जोङो नै पद्मा प्लाजा खेबसे दिन्थिना होबाय आं नोंथांमोननो हटेलनिफ्राय नुनाय भिउखौ खेबसे दिन्थिना होबाय आरो दायो नै हाबफैबाय ओमफ्राय मेंनाय नांनायखाय रुमाव उन्दुनानै टिभि नायबाय दसे बाबो रुमाव बारा थानो गोसो जायाखिसै रुम सिंनिफ्राय ओंखारबोबाय सिङाव माने थानानै एसे बरिं मोनबाय मेंदोंबाबो बाहेरायाव ओंखारबोबाय आरो दायो एसे बाहेरायाव बारहावा जानोसै एसे नै ओरैबायदि मोजांखाना गुसु जोंथिं बिराद गरममोन दा बेवहाय बिराद थान्दा नांफैदो आरो অভিজিত দে পানী ঢালিছে মোক থেংক ইউ এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই খালী আছে পানীটোকে খাই লওঁ অলপ ফোন কৰিছিলে আহিবি আছে ক'ত আছে অঁ আপোনাৰ ধেমাজি টাউনৰ পৰা কিমান দূৰ চিচিবৰগাঁও ধেমাজিতে আছোঁ আলু এওনাই এইখন হোটেল কি আছিলে পদ্মা প্লাজা চিলাপথাৰ এই আমাৰ ইপিনে ঠাণ্ডা जाग्रोनोसै খাই লওঁ আৰু ন এতিয়া ভোক লাগিছে কথা নকওঁ এতিয়া ভাত 9টা দিলেও খাম ভাল আপত্তি নাই টেনশ্যন নাই নিবি
Oke. Lahakin lo. Lahakin lo. Abang kaya lah di luar deh. Bagi kita. Kita di sini kita sedap. Indonesia. Ini orang di sini kita. একেলগে দি দিলে একেলগে দি দিলে একেলগে দি দহটা বাজি দিলে আপুনি নিয়ে নেকি? দহটা দিলে আপত্তি নাই Bঢ়িয়া বঢ়িয়া Dari जों जाखांबाय मोनथाम जाबाय सासेयाव आखाइ सुनोसै दायो एबार मोजाङैनो थाथ'नांसिगोन दसे ओंखाम मोनजासिम आरो खतम करिला मेटिया भैया इकरा बाकी আছে কাগজ কেটা কেটা নাখাও আমি পেট ভরিলে মার নয় জানো কেটা খালি নয় কেটা খালি তিনটা হয়ে গেল এটা 12টা খাওয়া গেল হয়ে যাবে না 12টা মিল माने गय जाहैनो नागिरबाय दाना अखा हाना होबाय नै अखाथार खोमसि नुवा अखा हाजोब्बाय ओरैबायदि गुसु नांखादों माने थांनो हानाय नंला जों गय जाहैनो नागिरदोंमोन आरो नांलालै जाला बेयावलाय एसे सिनायदों अखा हानायखौ बाखि सिनाया जेरावबो खोमसि जाजोब्बाय जाखांनानै दायो अखा हानायखाय बाहेरायाव थांनायासो रुमाव फैबाय जोङो रुमाव थांसै उन्दुना थानोसै दा ओंखाम मोनबाथाय ओंखाम जानोसै आरो दा गाबोननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर गाबोनहाय मा प्रग्राम दं मा गैया नोंथांमोननो खोन्थागोन आरो नोंथांमोननो दिन्थिगोन थ' नोंथांमोना गाबोननि भिडिअखौ नायनो नेबाय थाथ'दो थ' दिनैनि थाखाय बाय बाय